गुलाय लांबाय जेन हिरा मतिखौनो मोनबायलै बारियाव इसोर इदिया लाखु लाखुबा नायनि इखो जागोन जोंनो ओरैबायदि गोदै सोरबा जुदि इखो बायनानै जानो लुगैदोंथाय थाइसे 100 होनानै जानांगोन मिथिबाय दखानाव नाबोलै इ अरिजिनेल इयो आयुर्वेदिक नंबावासो ना आयुर्वेदिक मुलि होनाय नङा आलै लोगोफोर जोंहानि बारियाव माइबा खाजाना दंनो ओमफ्राय ना माने जोंहानि न' खाथिनि बिजावजालि सानैया खाजानाखौ नुयोना बिराद गाख्रा हरबाय दं मा बुस्थु दहायनि मैखुनखौ लोगोफोर आंथ' जाग्रोथ'वाखै थरायनाखौ माने साखिग्रोनो होदो आरो थरायनाया जाखांनानै 1 घन्टासो थाबासो आं जागोन मानो होनोबा न'खराव जुदि गासिबो जाजोबनानै लाबाथाय हस्पिटालाव सोर लांगोन देवनायानो जाबाय मानसि गामनाहाय नों इनो डेन्जार फैखायो हले मोखाङाव नांफैबा थैखागोन ओमफ्राय नै माने सिखावना नुबाय सिखाव गन्थं गलंफोरा माबोरै नै देहु हेलौ लोगोफोर नैबे फोथार बारिजों लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि भिडिअ बरायहरनाय थाबाय ओमफ्राय लोगोसे नै थरायनाया इमान सान्दुं गुरैयावनो साथा मस्थ' गेदेर लाना फैदों मिथिबाय बेफोरनो जाबाय खेतियकनि फिसाया खेतियक लायनैनो बिराद मालायफोरनि खोथिया रौ जादों नैनि जोंहानि खोथिया माबायदि जाखो बेखौनो नायनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय दिनै हासार सारगोन माने खोथियाव दै दंना गैया दैथ' बारा गैया होनबा दिनै र' माने अखाया एसे खम हादोंना अखा हानायबाथाय मोजां जागौमोन फोखांनायनि उनावनो माने अखादो सुस्र' जाजोबनानै उल्थां फाल्थां जाजोबना थादों खोथियानो दा अबस्थाया माबायदि जागोन बेखौ एख' बुंनो हाला नायनोसै माबायदि ना गुरनो थांनो लुगैबाय माया बिराद मोजां खोथा लोगोफोर दिनै थरायनाया बिराद ना गुरनो लुगैदोंमोननो ओमफ्राय बिथाङा लोगो नागिरनानै मोनासै ओंखायनो आंबो बिराद खुसि जादों दिनैनि दिनाव नै आइडिया खेतियकनि फिसालायनैनो इमान बायदि गेसें नङा अखादो बुफ्ले जाजोबनासो गेसें जादों ओमफ्राय दै दङ बेखौ दिनै हासार होनांगोन मिथिबाय बयलार मोदोम एख' गैथ्रा बेथलि ओरैनो थांफाथारो नैयावबो इखौ बुफ्ले जाखांनानै माने इखौ थोनाय नङा होननानै नैयाव गोदान मोनसे फोबावदो नै इखिनियाव गोदान मोनसे फोबावदो नै मा नाया ओइ इयाव गोदान मोनसे फोबावदो नै इयाव संबो दैयानो गैया इयाव सम दै थाबाय इयावथ' दै गैला हो हासारखौ होनांगोन थेवबो हायाथ' गिसिना बाब नोंखौ सोनानै गारबोथारदों आङो थेवबो फैथारदों नोङो इमान बायदि उखुर नोङो बाबावै नुबायना नै होसोलायनानै न' सिङाव सोना माबायाव न'आव सोना गारबोफिनदों आङो गेट मारिनानै मेक्स दलदाबै फायनासै लोगोफोर ओरैबादि दुखु आरो ओरैबादि खुसि मानो होनोब्ला दिनै ओरैबादि जगार खालामदोंनाय माने ओरैबादि मा होनो इखौ लान्सार गाङा थफाया बोरैबा जाजोबलांबाय सिमिस गानलायदो दिखु माने गाङा थफाया मानसिया ओरै देरबाय माने गिन्जियानो सिमिस रखमसो जालांबाय माने थाइजौ हाननायनि जगार खालामदों आरो बे थाइजौआ बिराद गोथाव नालाय एबार बांद्राय थायाखै बिजौआवल' एसेल' दं बेखौनो हाननो नागिरदों मा लाबोदोंलै मा आयुर्वेदिक लाबोदों आयुर्वेदिक हैलै नै हैथां थैखानोबो मावलायो मालाय गाङा थफाया ओरैबायदि मदाफि माने बिबाजैनाव जखाय बिदो गोदै नामा इ गोदान मावनाय ओमफ्राय जार गैया गारा होफैलायबाय मानो जार गैयालाय दिनैसो मिस्ट्रिफोरनो होनांगोन ना अ नों मावबाय ओमफ्राय सेथामना लाबोबाय सेरेब मावबाय इसानि धोरोम लानोसो जानो गासिबो मावदो इले हानगोन आरोलै दे हानग्रो मा हानदो थाइजौ थाइजौ
एसे गोजौनिखौ बोरै मोनजानांगो गाङाथ'फा मोनद' ओरैथुनाव दे थाइजौ हानना जाहोनायाबो मानसि दे हान थां दोनना थाङियाव दायो फै जानो अबाव ओइ माइरंखौ दायो जुमाय संनो बायना लांफै ओइनो गावख्लाजोबो बिराद गोजौ ओमफ्राय नै इया जाथाव जाथाव जाथारदोहाय बेथो नै यम्मी बयद' गोजौ जाखादों अ जायग्रोबायसो अ सेरलायनाय नै बुस्थु थांखो राजुबानो गोखै गैया इयाव माने साधारन गोखै दं ओरैबादि गोथाव गांगारपादो फैनानै मा मोनजायो मा मोनजाया नों बायदि गथ' जिबनाव नोंनि सिमिसखौ गानथारनांलाय सिमिस बायदि नुयो थाइजौ बे ओइ बिजौआवल' दंखायोना थाइजौनि खंखियानो खमनिबो अबे थाइजौ नै बेलेगफोरा मोनजायो खुदिसो गबाय दं मिथिगौ हान गांगारपा दे जय बजरंग बली की जय बे थाइजौखौ ओरैबादि अग्लि अग्लि जा ओइ अस्त्र'आ खोरिगोन खोरिनो हागोन खर' थांजानाय नङा हानो रोङाबा रोङा होननानै लिरनो हायाखैसिम ओइ जाबा था दोन जागोन जागोन दोनसै रागायानो जालायबाय नों होमबा आं हाननि खनसे नै आं हाननि दिनै आं हाननि गलांगोन नों गथ' मिथिबाय दिखांनाय दोननो हायाखैबा दोननाय थिखांनाय बायदि मोनदों ना खासिलायनोलाय बन मुरनैखोलै मेगनानो गैखायाबा नोंनाव इखिनि ल'खानो थाइजौआनो अ इदि हाननांगोन खथर गाथ' नोंखो खर' नांगौबा थिखाबाय नों इनो ए नै बेफोरबायदि गुरुजोबो नै बेफोरबायदि गुरुजोबो बुस्थुआ ख्राम ख्राम ना बुस्थुआ इनो ए गैला अ जाना हानखादो अ नै लोगोफोर नुबाय नै एम्फौ होननायनि माबायानो गैया इयाव खंखियानो गैया एम्फौनि खंखियानो गैया इयाव नै दंना गैला खैथाखोरिदो हो फोथार जोबलांदो नामा बुजाबा बुजाबा फोथार जोबलांदो दे बुसिबाव हे थाइनै दंबावो इयाव इनो ए मस्थ' दे हो इनो ए डेन्जार फैखायो हले मोखाङाव नांफैबा थैखागोन ओमफ्राय नै माने सिखावना सिखाव गन्थं गलंफोरा माबोरै नै दे हो गोमोनालाय थाइसेया गावासो लेमना जाहैलायबाय इनो लाबो आंबो आंबो इनियाथ' सान्दुं गोसायाव माबा जागा गैथारला आरो इयाव लाबोना माबा फैनाया सान्दुं गोसायाव ओरैबायदि गोदै सोरबा जुदि इखो बायनानै जानो लुगैदोंथाय थाइसे एक्स' होनानै जानांगोन मिथिबाय दखानाव लाबोलै इयो अरिजिनेल इयो आयुर्वेदिक नंबावासो ना आयुर्वेदिक मुलि होनाय नङा आलोलै नेचारेल जेखैजाबो नै एम्फौनि माबायानो गैया नै एम्फौनि माबायानो गैया उन्दैसो गैयामोन लुगैदोयो गोदाव देवनायानो इन जाबाय मानसि गाहामनोहाय नों गिदिरदिले सोरबा जुदि जानोबा अर्गानिक एकदमबारे लकेल माल आरो थाइब्रैसो दंबावो मा खालामो इखो बारा गैला
गयखौ मा खालामनांगौ? मा खालामनो? गया? गोरानदो। गयखौ boleh. मा? Iku ang gomen-gomen karena basnya ada. Hanna ini kostoni. Simiskan nanya nanya. Ini apa? Sibuna. Gosla kan di gembel libur bisa kan? Gosla sih ngotan nek liar matu. Nanggo. Sudah nggak pulih nanggo cepat kan? Pasti ek sore. Maka kaheta ini bah, nih bifangna, ini kausi jaubai, jaunane iri ersona nagene, mana gayam tai. Oh. Neo dong. Neo dong nih. Ibu. लोगोफोर जोंहानि बारियाव माइबा खाजाना दंनो ओमफ्राय ना माने जोंहानि न' खाथिनि बिजावजालि सानैया खाजानाखौ नुयोना बिराद गाख्रा हरबाय दं मा बुस्थु सना नामा सना फबनाय जोंहानि बारियाव सोरबा सना फबना गालांदोंमोन दा बेसेबां गिदिर गिदिर जाना दं ओहो लाय लाबो अबे सानसेखालिलाय जोंलाय जादोसं थैबाय खाबायानो लोगोफोरनो खाजाना होननाया फु जानाव इयाव खेबसेबो रज'नाय इनोमोन मैयायो इदिया ओइ नोखिबो दं लायलाय ओइ ओमफ्राय फान्थाव दंना गैया अबे ओइखिजालाय आइदिहाय बेथो जंगलाव इखौनो आं मा नुदो भगबान मा गाख्रावदो आरे luar मा मैखुन ओइनो लोगोफोर वा मैखुन रज'सो गारदो नै जोंहानि बारियाव जायो खेबसेलाय जों जानायालाय इनो नङामोन फुजोबदोब्रा गासिखौबो थाखानाय नंलासै अखाबा नै साता गुलाय लांबाय जेन हिरा मतिखौनो मोनबायलै बारियाव इसोर इदिया लाखुबा नायनि इखौ जागोन जों फाग्लि माखाया औवा गाजानाय फैदोंमोन नामा माबोरै नुनायखौलाय हो इयाव बेरखायो बोसोरै बेरखायो बिबार रखम एसे समायना बिबार नों दैबा मानो बारनि बेरे सिखिरिया माबा बोरैबा गेसाव गोफोन मान फै दा बासिसिब्रा बासिनोसै दा सिगांबो इदि बाल्थिंसोमोन ना लगायनायानो एसे गोबाव नामा दे थाबनो लगाया मानो लोगोफोर फैथ'वाखै हरै जाखाबाय नै आलु गोबाङो हो गोबां बासो आलुआ मोजां जागोन होमबासो जानो मोजां जागोन नङाबा दैसुब जाना थागोन आलु नाय नङा मिथिबाय नाया माबार गोदै दंना गैयाबासो गोदै गेसावथ' गैखायालै ना गेसाव गैखाया मादालिया जानो हामदो अरखा जानो हामदो नै दे लगायना माबार नै मादालिखौ दायो लास्टाव जानो दोन मिथिबाय बे मादालिखौ दायो लास्टाव जानो दोन आरो आखाइफोरा सुखना सुवाखै फाग्रान बेन नामा लाबो जानोसै सामस लाबो सामसदोसो मोजां जागोन इयो रोसियासो बरिया जाथसं
Dah. Alu nang bongmen. Alu kom sabar ya. Udah saya juga kan? Dongmen lah bosan alu kom lapo. Alu kom dong mentor nih. Kau bawa kenai. Tuh ini mengikut ke lekbar. Ang tuh zagar tuh aku torai nak mana sakit kerana dia ada. Torai ni zakang nani ek kontas setabas ang zagan. Mana ni bah. Nokroz di kasih bezaz nani labatai. Hospital. Ceda. Hospital serlanggan. Ingkana pas tahun ni torai sakit kerana. Semua resikap silalai dini. Ya. Torai nak mana ek kontas dengan zakang nani. Torai nak mana pribinda sezakas ni. Ang sini kaya ang cika kersi. Ya. Indah kau jangan jahe. Alu deh saja. Sada. Amane bara bisa semena bustu ke. Mana baca buat foto nazai nalai mukun janan be masih bera. Ini kan mana ang medam abda zagan zai bai. Ang kau untar sana deh mana. Kasur mayo siapa deh. Kasur mayo siapa deh. Hena. Kasur mayo siapa deh hospital lang nang kena seng kena ni. Udah lesi mana ni. Nah hena. Si mak pulang. Nggak kan ini Thailand mau jadi Thailand nani. Mana di pikas toranya. Neng tuh bisa kemana na? Ini nih, orang beli deh. Mana kau tahu? Kau jangan jaga. Hah? Tahu? Mudah kan nang. Mudah kan deh? Toranya zakang nana ek kontas setabas ang zagan. Tanya betul lebih. Ayo sih. Kau tanah zabat yang kentang deh. Saya mau tahu ilan nih, tak main nih. Maya? Ang tak imun ya sana kok. Tak tahu na. Maya? Kau sakit nanti? Nubai mana kau suruh mabuk ya? Iman sure ya? Mana berarti muzang mabuk busat hadir nalai. Ingkar ni aku bisa sekalam dah bustu ke. Tak tahu orang nasmit sih ke. Sana ni mabuk di mana? Tapi ini mabuk masakan. Kontas itu no masakan itu. Kau mungkin lari. Mencuri.